नै खुजिमा भाजाखौबो होफैबायानो आं लायनो थांनो नाङासै माने होफैबायानो ओमफ्राय मोदोमनायावनो जि गोथाव मोदोमो माने हाय लोगोफोर आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय दायो नै फुंनि 10टा साराय 10टा जाबाय अखाया फुंनिफ्रायनो जि हाबाय थादों ओमफ्राय आङो टाउनाव थांनो नांगौमोन खुन्दुं लाबोदोंमोन ना आङो खुन्दुङा माने एसे लरनै एसे कालार नांनायनो दानोबो हालिया माने बिसोरो ओमफ्राय आरो खुन्दुं गुफुराबो माने गैलानो जोब्बायनो बिनिखायनो लायनो नांगोन दिनैनो नांगोननो बिसोरनो दाथ' जि अखा हाबाय थादों थांनोनो हायि बायदिसो थेवब्लाबो आङो अखा हाबाय थाबाबो माने दाबसे जायगायाव थांनानै फैबाय स्कुटिफोरा सिजोबनायसो नै सेथ्लायाव मा होनो नांदों एकदम हाब्रु जायोना अखा सिदोर नै मालाय सैमाया जि बरहाया उन्दुना दङ बिबारा जि बरहाया पाहारिया बिबार आरो अखा बोथोराव बाबुआ मा खालामबाय थादों जोंहा ओरैनो थानो सुखुवा माने खामानि मावगोन आरो बियो अखा हाबाबो माने एकदम रेनकट गानलायनानैबाबो खामानि मावदों फुंनिफ्रायनो खामानि मावगासिनो दिनै नै जि अखाया नै अखा हाबाय खर'आ हाबायानो थादों माथो जि माखासे थिखांना दोनबाय बेयाव लागैमोन बेखिनियाव लागैमोन थिखांनानै गोजौ खालामना दोनबाय आरो बेयावबो होबाय जि गोलाव होबाय इनिफ्रायनो ओइ बेसिम होबाय माने बाबुआनो होदों बेखौ ओरैनो थानो सुखु मोना थारमाने बाबुआ जि खामानि मावो जोंहा बांद्राय गोजौ खालामनांला दै थांसिगोन ना खर'आ अखा हाबायानो थादों गगा मोनो दसेनो गगा मोनो खर'खौ खोबनानै ला बारा सियाखै खानाया गिसि जाबायनो माथो गोलोमनो बैसागो नांबायानो बैसागो नै जोंहा तगर बिबार दङ ना जि मोदोमो माने फुङाव सिखारबानो तगर बिबार मोदोमनायजोंनो बैसागो बायदि नाङो दे तगर बिबारा जि बरहाया बारदों बैसागो बायदि नाङो बैसागोनि माइरंखौ जेन तेन जुगार खालामना लानो हाबाय जि अखा हाबाय नै खायसेया माने माइ लामनो हायाखैमोन दाथ' सान्दुङानो गैया अखासो हाबाय थादों माबोला दि सान्दुं दुंगोन माबोला माइ लामगोन जि हाहाकार जागोन माने बिसोरो जोंहानि भात केलेराया थाइबायानो फिसा थाइदों जि गाहायनिफ्रायनो थायलांदों माने एकदम बिफाङा मोजां जादोंना हासार दङना बेनिखायनो माबायदि फिसा अखा हाबाय थादों बेबायदि अखाया माने थाबखौनो गानोबो रोङा ओमफ्राय दा जायगायाबो जि लेथ्रा जायो माने बेबायदि अखा हाबाय थाबा बिबार गुफुरा जि बरहाया बारदों अखा बोथोराव बेबायदि अखा हाबाय थाबा दुब्लियावसो थांनो लुगैयो दुब्लियाव थांनानै ना खांख्राइ नागिरनोसो लुगैयो खिन्थु बांद्राय दै जायाखै दा ओरैनो थांनाय जागोन आरो थांबाबो जेबो मोनबोनाय नङा हसिंखाराफोरबो मोनलिया दानिया आगोलाव माने हसिंखाराफोर मोनोमोन बेबायदि अखा हाबाय थाबा माने नागिरनो थांबा मोनबोयोमोन खिन्थु दाथ' गैलियानो बेफोरो एख'खौनो नागिरना मोना खिन्थु गाहाम नाङो आरो दा बेबायदि अखा हाबाय थाबा माने दुब्लियाव थांनायनि मजायानो बेलेग टाउनाव थांनो देलायखांबायमोन खिन्थु थांलिया दा थाङाबाबो जासिगोननो गाबोन लाबोबाबो जासिगोननो खुन्दुंखौ साइकेल बेसेबां लादो थुलुंगा थेवब्लाबोथ' ना गोदानानो माथो नै रेन्जार साइकेल अखा बोथोर टाउनाव थांनो ओंखारबायमोन टाउनावबो थांनाय जालिया टिभि नायबाय थाबाबो उन्दुनो ओंखारो बिनिखाय मानामुनिखौनो एसे खानानै लायनोसै मानामुनि खाहैनि
नि उसाया थाबायदों उसा माने माने खाहैनिथ' फै उइनियाव नै उसा माने माने खाहैनि फै थांगोन दे हाय दे हायन दे हायन रे दे हायन आखाया बिदि टाटा हो टाटा माने माने खानि होन दे मैगं खानो ना खादाखौ लानो खादाखौ दे इखौ लानो दे इयाव खिथि हो नै मैगं खानिन लाबो फै सोनोम नै आबै सोनोमा नाहर आबै एसे आबै मह आबै जि लाखिखा आंहा एकदम माने दुब्लियावनो थांनो नाङासै बदेकाया खाना लाबोदों बेखौनो लांनोसै बिसा जायानो बदेकाया खाना दोनफैदों जि मोजां एसे बोथिसे थुसिगोन जासिगोन बेनो बहुत बा खिरखासे खायालासिनो खिरखासे मोनबाय आङो बदेकाया खाना लाबोदोंमोननो जि आराम माने लाखिखा आरो आंहा दिनै खायालासिनो मोनबाय आयो जि बरिया बुस्थु दिहुनदो जाफायगोन बाहाय जि बरिया ने गोथाव जागोन बियो जानांगोन नै खुजिमाया आगोथिया खुजिमा बैसागु बरायनिसै जोंहा खुजिमाजों आरो नै बदेकाया माने मुनिखौ बेनो लाबोनानै होबाय बासिनाबो होबाय जि बरियालै बदेकाया बेबायदि बदेकाबो मोननांगौसो खस्थ' खालामालासिनो ओंख्रि मोनबोबाय आङो माने मुनि आंथ' खानोनो थांदोंमोन दुब्लियाव ओमफ्राय खिरखालाना थांनाय नुनानै आंखौ माने बदेकाया खोन्थाहरबाय आरो आं माने मुनि लाबोनाय दङ जोंहा जायानो लांफैयो होननानै बेबायदिनो माने माब्लाबा हरो बदेकाया एसे बुरजा लाबोनानै ओमफ्राय जोंहानो एसे हरो आरो दाथ' खुजिमाबो मोनजागोन आंथ' खुजिमा जि गाहाम मोनो जानो नोंथांमोना जायो ना जाया मिथिया खायसे माने मुगैयोबो खुजिमाखौ खिन्थु आं हले बहुत गाहाम मोनो आरोना खुजिमाखौ जानो नै ओंख्रि संबाय थादों बदेका हरनाय मानामुनि ओंख्रि मानामुनि आलु मटर लगायनानै संबाय आरो नै खुजिमा भाजाखौबो होफैबायानो आं लायनो थांनो नाङासै माने होफैबायानो ओमफ्राय मोदोमनायावनो जि गोथाव मोदोमो माने थानोनो हालिया एसे जानोसैसो आङो जि गोथाव जादों बाबुजों आंजोंल'सो जागोन माने बेखौ खुजिमा भाजाखौ बिनिखाय जाग्रोबाय आरो एसे जेबो नङा ओमफ्राय ओंख्रि मोनबाथाय ओंखाम जानोसै ओंखामजों जासिगोन खुजिमा भाजाखौ नै जि गोथाव जानो लुगैबाय थायो